खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। सेथि खौराङाव दङ 20 साननि नायजाब मावबादाया समायना दिन्थिफुंनायजों जोबबाय। आरिमु आरो सोरजिथायनि रंजानायाव 20 साननि प्रडाक्शन अरियेन्टेड थियेटार वर्कशप 2024 निफ्राय 25 मैया बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मोनसे गिदिर जोबथायाव फैयो। मावबादायाव बाहागो लागिरिफोरजों दाजानाय आरो दिन्थिफुंजानाय 8 मख'जाथाव नायजाब दिहुनथायफोरनि दिन्थिफुंनायजों बे हाबाफारिखौ दिन्थिफुंनाय जादोंमोन। दिन्थिफुंनाया नायगिरिफोरखौ गोसो बोनो हादोंमोन, जाय थांनाय सप्ताफोराव बावसोमनाय आरो गोब्राब नाजानायखौ दिन्थियो। मावबादानि जोबनायाव मोनसे फोरमान बिलाइ गथायनाय हाबाफारि खुंनाय जादोंमोन, जेराव बाहागो लागिरिफोरखौ बिटिसिनि सिनेमा आरो थियेटार बिफानआ मान होदोंमोन। बे हाबाफारिया रोंग'थिखौ जोथोन लानो आरो ओनसोलनि धोनि नायजाबारि उनमोनथाइखौ जौगाहोनो थाखाय मोनसे जौसां महरै खामानि मावदोंमोन। मावबादाया मोनसे गोजोर गोहोम खोख्लैदों, सोरजिथायखौ बांहोदों आरो दिन्थिफुंनाय आरिमुनि थाखाय गोथौवै बाख्नायनायखौ थुलुंगा होदों। नैथि खौराङाव दङ गोख्रों रैखाथिनि गेजेराव क'क्राझाराव रायजो थाखोनि पुलिस थिसनथाइ बर्डनि आनजाद खुंफुंदों। आसाम पुलिस साब इन्सपेक्टर हाथियार गैयै दालाइ, लेङाइ नायदिंगिरि हाथियार दालाइ आरो लेङाइ नायदिंगिरि आसाम पुलिस रेडिअ' आफादनि मासिफोरनि थाखाय रायजो थाखोनि पुलिस थिसनथाइ बर्ड आनजादा मैया 5 जानुवारियाव खुंजाबाय। गोख्रों रैखाथिनि गेजेराव क'क्राझार जिल्लायाव मोन 20 मिरुफोराव आनजाद खुंफुंनाय जादोंमोन। सा 13,836 बिनायसाफोरा आनजादाव जिरायदोंमोन, जाय आसाम सोरखारनि थाखाय थिसननाय बिखान्थियाव मोनसे मख'जाथाव आगान। बे आनजादखौ रायजो थाखोनि पुलिस थिसनथाइ बर्डआ गासै रायजोआव 202 लांदां मासिफोरखौ आबुं खालामनो थाखाय खुंदोंमोन। बिनायसाफोरा मोनसे गोरलै आरो रोखा थिसननाय बिखान्थिनि थाखाय मिजिंथिदों। थामथि खौराङाव दङ काछार पुलिसआ गिदिर ड्राग्स सोबग्रा जायगायाव 3.2 कौटि रांनि हेर'इन जब्द, सासे हमदों। रायजोआव ड्राग्स फालांगिनि सायाव सोलिबाय थानाय सिग्रोमनायाव आसाम पुलिसआ थांनाय मोनायाव जानुवारि खालि मोनायाव काछार जिल्लानि कटल र'डआव गंसे मटर साइकेलखौ हमनो हायो आरो 635 ग्राम हेर'इन बोखांनो हायो। फोथायथाव इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै मोनसे जाफुंसार अपारेशनाव काछार पुलिसआ 3.2 कौटि रांनि फेग्रा बेसादफोरखौ नसुंसेनि रायजोनिफ्राय दैथायहरनाय जादोंमोन। गारि सालायगिरिखौ हमनाय जादों आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ श्रीभूमियाव गावखौ फोथैनो नाजानायनि उनाव टेट क्वालिफाइड फोरोंगिरिखौ रैखा खालामदों। पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो। सासे टेट रोंगौथि गोनां फोरोंगिरिया श्रीभूमि ओनसोलाव लंगाई दैमायाव बाज्रुमनानै गावनि जिउखौ फोजोबना लानो नाजादोंमोन। सुभाषनगरनि तनुश्री रय मुंनि फोरोंगिरिखौ जायगानि थागिरिफोरा आरो पुलिसआ गोब्राब थासारियाव रैखा खालामदों। बिथांजोखौ थाबैनो श्रीभूमि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, जेराव बिथांजोआ आथिखालाव फाहामथाय लागासिनो दं। बिथांजोखौ गावखौ फोथैनो नाजानायनि थांखिया रोखा नङा, मानोना बिबानगिरिफोरा दासिमबो बै जाथायफोरखौ थि खालामनो हायाखै, जायनि जाहोनाव बे खामानिया जादोंमोन। जायगानि पुलिसआ जाथायनि सोरगिदिं गुवारै मिथिनो थाखाय नायबिजिरनाय जागायदों। बाथि खौराङाव दङ राइफल साखोन-सिखोन खालामबाय थानाय समाव हरखाबै गुलि गावनायनि जाथायाव आसाम पुलिसनि कनस्टेबलनि जिउ खहा। आसाम पुलिसनि सासे कनस्टेबल माधव चुटियाया रबिबार 5 जानुवारि 2025 खालि गावनि सिबिथाइ हाथियारखौ सामलायनाय समाव हरखाबै गावनो गुलि नांजानानै जिउ खोमायो। कनस्टेबल चुटियाया डिब्रुगड़नि उफ्रा पुलिस सामलायगिरि एएसपि नि गावारि रैखाथि मावख'गिरि पिएसअ महरै खामानि मावगासिनो दंमोन। खौरां मोन्नाय बायदिब्ला गावनि थाग्रा खुलियाव गावनि सिबिथाइ AK-74 राइफलखौ साफा खालामगासिनो दंमोन जेब्ला बे जाथाया जादोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनो दि राइफलखौ हरखाबै हगारनाय जादोंमोन। गुलिया चुटियानि बिखायाव नांदोंमोन आरो उनाव न'नि मोनसे टेलिभिजनखौ खहा खालामदोंमोन। बिथांखौ गोख्रैनो हरखाब फाहामथायनि थाखाय आसाम मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि AMCHआव लांनाय जादोंमोन। मेडिकेल टीमनि साबसिन नाजासेयावबो चुटियाया दुखुनांथावै गावनि दुखु मोननायनि जाहोनाव जिउ गोमायो। बे जाथाया पुलिस बिफानखौ सोमोनांहोदों। लोगोफोरा सासे बावसोमनाय मावख'गिरिनि गोमानायाव दुखु फोरमायदों।
बिबानगिरिफोरा इयुनाव बेबादि जाथायफोरखौ होबथानो थाखाय दुखुनांथाव जाब्रबथायनि सोरगिदिं थानाय थासारिफोरखौ नायबिजिरगोन होनना मिजिंथिनाय जादों। 6थि खौराङाव दङ लंकायाव गोर्बोआव थानाय आइजोनि गोथै देहा मोनदों। नखरनि सुबुंफोरा गाज्रि गेलेनायनि अजद। रबिबारखालि आसामनि हजायाव सासे 6 दाननि गोर्बोआव थानाय आइजोनि गोथै देहा मोननाय जादों होनना मिथिनो मोन्दों। थैनाय सुबुंनि मुंखौ अंकिता शर्मा होनना मिथिनाय जादों। हजाइनि लंका ओनसोलाव बिथांजोखौ सोमोनांथाव थासारियाव थैनाय मोननाय जादों। जाथायनि उनाव अंकितानि नखरा जायगानि पुलिसनो मोनसे गसर थिसनदोंमोन, जेराव बिनि बिहाव बिखुनजोनि सायाव बिथांनि थैनायाव लोब्बा थानायनि दाय होदोंमोन। नखरनि सुबुंफोरा अजद होदोंमोन दि अबथिरायै थैनायनि सिगां अंकिताखौ गले गले गाज्रि बाहायनाय जादोंमोन। पुलिसआ दायो जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डेस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।